खुलुमबाय। जेएन बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। दिनैनि गाहाय रादाबाव दङ। चेन्नाईआव सोलिबाय थानाय आईएसएल बादायलायनायाव हायद्राबाद एफसीआ चेन्नाई एफसीखौ 3-1 गलजों फेजेनदों। जिनाहारि जाथायनि दायनिगिरि गौरव सिन्हाखौ इजिपिडि हानजाया दिसपुरनि बागादुतापुरनिफ्राय हमदों। मुंदांखा फुटबलार पेलेआ केन्सार बेरामाव गोग्लैनानै केम'थेरापिआ हेफाजाब होयियाव साबसिन फाहामथायनि थाखाय सोलायदों। सिमला पुलिस हानजाया हरखाब 15 बोसोर बैसोनि सानै उन्दै गथ'खौ हरखाब हरनि 1:30 रिंगासोआव हमना लाङो। सारेन्डार एनडेभि वेलफेयार एस'सिएशनआ उदालगुरि सहराव थानाय हाखौ फानखोमानायनि गोख्रों अजद दैखांदों। बैथा फाउन्डेसनआ 12 गोरिब नखरफोरनो गुदुं जि राननानै होदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। उदालगुरि जिल्लानि टंला नोगोरनि एमबि र'डआव मोनसे दखान गला बोखारनाय अभियान लादों टंला मिउनिसिपाल बर्डआ। टंला मिउनिसिपाल बर्ड आरो जायगानि खुंथायनि हेफाजाबाव मैया टंला सारियालिनिफ्राय इन्डियान थाव डिपुनि लांगोनासिम मंगलदै भुटिया सं लामायाव आयेन बेरेखायै लुनाय दखान गला बेनार आरो पार्किंफोरखौ जेसिबिजों बोखारनाय जायो। गुबुन गुबुन समाव फरायसा आरो सुबुंफोरनि जेंनाजों मोगा-मोगि जानांनायखौ नोजोर होनानै लामायाव आयेन बेरेखायै लुनाय दखान गलाफोरखौ खुंथाया बोखारनाय जायो। बेबायदिनो उननि समाव टंला भेरगाव एमबि र'डनि टंला सारियालिनिफ्राय टंला कलेज र'डसिम आयेन बेरेखायै लुनाय दखान गलाफोरखौ बोखारनाय अभियानखौ लाबावगोन होननानै खुंथायनि बिबानगिरिया रोखायै बुंथियो। 24 नं आईआरबिएन बेटालियन सरायमारिया 4 दिसेम्बराव 15थि गायसननाय सानखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाहामै खुंफुंदों। बाक्सा जिल्ला सदर मुसलपुराव थानाय 24 नं आईआरबिएन बेटालियन सरायमारिया गायसनथाय सानखौ माखासे हाबाफारिजों खुंनाय जायो। मख'नो गोनांदि थांनाय 2008 मायथाइनि 4 दिसेम्बर खालाराव गासै सा 278 फाइकिफोरखौ लानानै 24 नं आईआरबिएन बेटालियनखौ गायसननाय जादोंमोन। बे हाबाफारियाव गाहाय आलासि आसाम सोरखारनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म, बिटिआरनि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा गणेशम दास आरो बाक्सा जिल्लानि पुलिस बिबानगिरि राजेन सिंहआ बाहागो लायो। धेमाजि जिल्ला गगामुग जतिसपुर बाथौ सिबिसालियाव बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 11थि 3 बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंगोन। बे जथुमाखौ फैगौ 24 आरो 25 दिसेम्बरखालि साननैनि हाबाफारिजों गाजा-गोमजायै खुंफुंनो थाखाय साखा-फारा जाबाय। बेनिनो मैया गाहाय सायनासालिनि लाइखुन्थियाखौ दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' फोसावदि नेहाथारि ललित चन्द्र बर'आ गायसननानै होयो। बानजाय आफादनि मावफुं आफादगिरिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला गाहाय आलासि महरै आसामनि केबिनेट मन्त्रि रनज पेगु आरो बिटिआरनि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लाफैगोन। मख'नो गोनांदि गुबुन गुबुन जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन बियाबनि गासै 1000निबो बांसिन गागि माइनाव आरो लाइमोनफोरा बे जथुमायाव थान्दै महरै बाहागो लाफैगोन होननानै फोरमायबावो बानजाय आफादनि मावफुं आफादगिरिया। फैगौ 2024 मायथाइनि जानो गोनां लकसभा बिसायख'थिखौ लानानै दानिफ्रायनो साखा-फारा जादों राजखान्थि दोलोफोरा। नाथाय बेनि सिगांनो मोनफ्रोमबो राजखान्थिगिरिनि नोजोराव गोग्लैदों क'क्राझार बियाबा। थारैनो बे खेबाव क'क्राझार लकसभा बियाबा सोरनि दखलाव? क'क्राझार लकसभा बियाबखौ लानानै मैया आसाम सोरखारनि केबिनेट मन्त्रि रन्जित दासआ खौरांगिरिनि सोंनायनि फिननायाव गोनो-गोथो बाथ्राखौ बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।